नायदो लोगोफोर फिथाइया जि मोजां मोजां जाबायमोन नै जि साइज जाबायमोन ना मोनबावनांगौमोन आरोना लोगोफोर जायफोरा नुफेराखैमोन लोगोफोर इनो आरोना रुद्रखर फिथाइया नै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नै मोनना हाय लोगोफोर मारै दं नोंसोर मोजाङैनो दंना आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंसोरनो आङो थारमाने जोंनाव रुद्रखर बिफां दं नालाय ओमफ्राय रुद्रखरनि दालाइया अखा हाबाय थानानै गेस्रेम जानानै थिखोनो हायोना मानि थाखाय बायखोथाय बे फिथाइयाबो जि लस जाबाय दा गोथां एसे मोनबावनांगौमोन ना रानायालाय राबायमोन ओमफ्राय खोथैनो नागिरदों आं ना लोगोफोर नोंसोरनो जायफोरा रुद्रखर बिफांखौ नुफेराखैमोन नायबानो जाबाय लोगोफोर आंनि भिडिअनि गेजेरजों नुसिगोन आरोना लोगोफोर आरो बुहुदानो नुबाय थायोना जोंथिंजायथ' बिथिं चिराङाव दं आरोना रुद्रखर बिफाङा बुहुद मानसिफ्रानो सिनायो ओमफ्राय बांसिनानो सिनायाबो आरोना लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासे भिडिअखौ ओमफ्राय अननानै आंखौ जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय लिंकखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर दे नायलांबाय थादो लोगोफोर इनो आरोना नै रुद्राक्ष फिथाइया नायलाय रुद्रखर जि थाइदोंमोन बेसारे नै इफोरथिं नुदोंना लोगोफोर बेखौ खाना खोन्थैना र' लोगोफोर नै ना जि थाइदोंमोन ओमफ्राय नै अखा हानानै बायबाय आरो नै दंफाङा इनोमोन आरोना लोगोफोरनि माबा मानलानाया बेनो नैथिंबो फांसे आरोना लोगोफोरनि अखा हानानै बायबाय आरोना लोगोफोर जायफोरा रुद्राक्ष बिफांखौ नुफेराखैमोन नैनो आरोना लोगोफोरनि बिलाइया इदिनो दंफाङाबो सिदा जाथारो ओमफ्राय गेस्रेम जायोना मायोथाय इदिनो बायलाबाय थायो आरोना दाखालिबो बायदोंमोन नै जायफोरा रुद्राक्षखौ सिनाया इसोरनि थाखायल' इयो भिडिअ'आ रुद्रखर फिथाइखौनो फानो लोगोफोर बेखौनो फानोना नोंसोरो गैया सानोमोन ना लोगोफोर नै सोरबा सोरबा जायफोरा नुफेराखै बिसोरनि थाखाय आरो नै आं खादो आरोना लोगोफोर नै फिथाइया ओमफ्राय इयो दा गोथां आरोना लोगोफोर राबाय आरो थेवबाबो राथारबायानो इयो ओमफ्राय गोसोम गोसोम जायो आरोना लोगोफोर जामुनफोर बायदि जामफोर बायदि गोसोम गोसोम जायो आरो माखि गिदिरथार बायदो नै फिथाइया जि बुरजा दङ लोगोफोर सोरनोबा रुद्राक्षनि फुलि नांगौबाथाय कन्टेक्ट खालामहरजायो आरोना लोगोफोर जोंनिफ्राय मोनगोन कन्टेक्ट खालामहरबाथाय आं हरगोन आरोना लोगोफोर नोंसोर आंजों कन्टेक्ट खालामबानो जाबाय रुद्रखरनि फुलि नाङोबाथाय नै ओमफ्राय दा नोंसोरो नायलांबाय थादो इखौ आं दायो जिरनानै खिथिगोन आरोना नोंसोरनि लोगोफोर बेनो आरोना लस जालायलायोना लोगोफोरनि बेबो गिदिरथारनानै नुबाय लोगोफोर फिथाइया जि थाइदो नै गिदिर गिदिर जाथारबायमोन लोगोफोर लस जाथारोना लोगोफोरनि फिथाइया लोगोफोर आंनि खादो आरोना आं नोंसोरनो खिथिनो दायो जिरनानै खिथिनो ओमफ्राय नायलाय फिथाइ माखानानै हांसोआ माबा जानानै बेमार जादों ना मादो टाइप खानानै नुवाखै नै फिथाइ माखाबाय थासा लस जाथारबाय नै गेस्रेम जायो आरोना इनि दालाइया ओंखायनो मोनथाराखै आरोना लोगोफोर मोनबावनांगौमोन आरोना एसे गोथां बायबाय आरो नै खाजोबला आं लोगोफोरनि मेरला थाबाय आरोना खाजोबला आं नोंसोरनो खिथिनो ओरै जिरनानै खिथिनो माबाबाय आरो आं नै मोनबाथाय ओमफ्राय एसे गोसोम गोसोम जायो दे लोगोफोर नै बिलाइआ मोजाङै नायनानै ला जायफ्रा सिनाया बिलाइ लोगोफोर नै जोंना बारिया दै लोमजोब्बाय आरोना लोगोफोर अखा हायै हायै नै मैगं माखा जि मैगं जादोंमोन नै खुमब्रा बिफां थैजोब्बाय दै लोमनानै ओइथिंबो जोगोनारा जि जादोंमोन मैथा बांगाल भेन्दि मैथा माखा गासिबो थैजोब्बाय आरोना लोगोफोर लस जाथारबाय नै मैगंनि दामा बारायसिगोन आरोना
आं नोंसिनो जोंनि मैगं बारिखौ खोथैनो होन्दोंमोन ना मोनसे भिडिअ'आव मैगं खानायनि गामिनि मैगं खानायनि भिडिअ'आव खोथैनो होननायावनो मैगं बारियासो दै लोमनानै रानलायलांबाय आरोना लोगोफोर थैबाबो एसे ओरैनो खोथैनानै होबाय आरो आंना लोगोफोर नोंसिनो रानबाबो नायदो ओरैनो थि लोगोफोर जोबजासे नायलांदो भिडिअ'खौ लोगोफोरनि आं फिथाइखौ खानानै लाबोबाय आरोना नोंसिनि थाखायनो नोंसिनो खोथैनो होननानै नै लोगोफोर माबानिफ्राय फिथाइनिफ्राय जेनेबा नोंसिनो खोथैनोसै आं जिरनानै खोथैनोसै आरोना लोगोफोर नोंनि भाग्य लोगोफोर नों 1 मुखिबो मोननो हागो 2 मुखिबो मोननो हागो 5 मुखि मालाबा 10 मुखि मालाबा 4 मुखि 3 मुखि इदि मोनो आरोना लोगोफोर नोंनि खाफालावबा मा दं लोगोफोर आं एबार नोंसिनि नामै मोनसे जिरनानै होनोसै आरोना नोंसिनि नामाव आरोना नोंसिनि भाग्यआवबा मा दं नायलांबाय थादो लोगोफोर मा मुखि मोनो जिरनोसै आरोना फिथाइयावथ' हमनो हाया अबेबा फिसाया बिदिनो बुरजा मुखि जायो ओमफ्राय अबेबा गिदिराबो खम मुखि जायो आरोना होननो हाया जिरनानै नायनोसै आं लोगोफोर होनबालाय नायलांबाय थादो जोबजासे लोगोफोरनि देरसिनखौनो आं नोंसिनो जिरनानै खोथैनोसै आरोना मा मुखि जायो नायदो नोंसिनि खाफालाव मा दङ लोगोफोरनि राथारबायमोन आरो बुस्थुआना माबानानै जि लस जाथारबायहाय लोगोफोर मोनथारनोसैमोन आरोना नै माबाबायमोनानो नायदो लोगोफोरनि लोगोफोरनि आं साफा खालामखांबाय आरोना फिथाइया इदिनो आरो नै ओमफ्राय लोगोफोरना कालारा मानो ब्राउननि टाइप जायो नालाय ओमफ्राय बे कालारा फैयाखै आरोना लोगोफोर मानि थाखाय थारमाने बुस्थुआ गोथां नालाय लोगोफोरनि गोथांसो नालाय ओमफ्राय मोनबाथाय फिथाइया गोसोम जायो आरोना इदिया लोगोफोर मोननोनो मोनासैबा दालाया बायबाय जि लस जाबाय दालायावथ' जि बुरजा फिथाइ दंबावोसो ओमफ्राय इदि आरोना नै इबो दोनबाय थाबा गोसोम जालांगोन आरोना लोगोफोर इबो नै राखाबाय गोराखा इदिखौनो फानो गोथांखौनो माबाफोराव कामाख्या मन्दिर ओमफ्राय बबेबा इदि गोथांखौनो फानो आरोना खिन्थु गोथाङा माबा आरोना बांद्राय गोरा जाया आरोना लोगोफोर आं देनां जोंना दंबावो नालाय बिफाङा मोननायखौ गोमोनखौ खिथिगोन आरो आंना नोंसिनो लोगोफोर माबायदि जायो नै लोगोफोर नोंसिनि भाग्यआव 5 मुखि आरोना लोगोफोर नै 5 मुखि 1 2 3 ओमफ्राय नै 4 5 आरोना लोगोफोर 5 मुखि मोनबाय नोंसोर 5 मुखियाबो खामानियाव होयो आरोना लोगोफोर गथ'फोरखौ गानहोयो बिदिनो लोमजाबाय थाग्रा गथ'फोरखौबो गानहोयो ओमफ्राय लेखा फरायग्रा गथ'फोरखौबो गानहोयो बिदिनो गुन गोनां आरोना 5 मुखियाबो लोगोफोर मानसि गेदेरफ्राबो गानजायो बिदिनो लोगोफोर आं दहाय सिगाङावनो बुंखाबाय सोरनोबा जुदि रुद्रकरनि फुलि नांगौबाथाय आरोना गायनो सोरबा गोसो दंबाथाय माने आंखौ कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय कन्टेक्ट माने कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय ओमफ्राय आङो मेनेज खालामनानै हरगोन आरोना लोगोफोर गायनो गोसोबाथाय आरोना लोगोफोर आंखौ कन्टेक्ट खालामफैबानो जाबाय बाय बाय लोगोफोर